हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयखौबो। लोगोफोर, नोंसोरखौ जोंनि एएस बिजावजालि चेनेलाव बयखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना सिगांनि बायदिनो दाबो जोंनि ब्लगखौ नायनानै बयबो अनसायगोन होननानै। बेसेबांबा गोबाव जाबायमोन जों भिडिअ लाबोयैया। मानि थाखाय भिडिअ लाबोआखैमोन लोगोफोर, नोंसोरनो आङो दिनै खोन्थागोन। एक्सुवेलि जोङो न'आव जमा गैया, दाबो जोङो आलादा आलादासो दं। आं दिनैबो न'आव हारसिंसो दङ, हारसिंसो ब्लग लाबोदों दिनैबो। बेसेबांथो बेफोरबायदि थाबावनो ब्लग बानायालासिनो बोरैबा मोनदों, बेखायनो दिनै आं हारसिंबाबो ब्लग लाबोबाय लोगोफोर। ओमफ्राय नै लोगोफोर, आं दा ओंख्रि संनो थाखाय रेडि जाबाय। न'निनो दाउ लकेल बुथारदोंमोन, बिखौनो दा आङो आलुजों संनोसै। ओमफ्राय लोगोफोर, बयबो खोन्थालायहरदो नोंसोरनि आब' सानैखौ सोर सोर मिस खालामदों। बयबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदै, अब्लासो मिन्थिगोन ना जोंखौ सोर सोर मिस खालामदों। ओमफ्राय नै लोगोफोर, आं दा सारायखौ जाननानै लाबाय। मबाइल हमना होग्राबो रावबो गैया, बेसेबा दिगदार जादो, स्टेन्डबो गैया आरोना। लोगोफोर, नै दा आङो पियासखौ हरनानै लानोसै आरोना। सारायाबो दुंबाय, गासैखौबो रेडिनो हाखाजोबनानै लादों आङो दहायनो। खस्थ' जायोना, हारसिं नालाय, मबाइलबो हमना होग्राबो गैया, बेखायनो आङो माने रेडि खालामजोबनानै लादों गासैखौबो। ज' भिडिअ बानायग्राखाय माने बोरैबा दिनद'द' मोनदों आरोना हारसिं भिडिअ बानायनो। बेनिफ्राय सोरबा सानदों आरोना लोगोफोर, जोंखौ ज' भिडिअ लाबोयैखौ मायबाफोर जादों नामा ओरै होननानै। जोङो जेबो जायाखै, जोङो माने गथ'फोर दुस्थ'नि थाखायनो माने भिडिअफोरखौनो लाबोनो हायाखै। आरो जोङो जमा गैया, बियो गावसानि बिमा लोङानाव साननैसो दंहैथ'यो, आंबो दंहैयोमोन लोगोफोर न'आव। आं दा फैबाय, बेखायनो नै आङो दा हारसिंब्लाबो ब्लगखौ होनो होननानै दिनै भिडिअखौ बानायनाय जादों। हारसिं बानायनायब्लाबो नायलांबानो जाबाय लोगोफोर, बया मोन। नै जोंहा बाबाया गय फबनायखौ फानहरनो नागिरदों, बेसेयाव फानखोथाय सोंहैनि र' आङो। दे जायाखैना मोजां खबरा? ओं, मोजां। ओमफ्राय नै आं दा थाइब्रैसोखौ न'आवनो फुजा होयोबाथाय नांगौ ओरै होननानै लाखिनानै दोनबाय आरोना। आं समबारबा फुजा होयो नालाय, समायबा समाय, बेखायनो बेखिनिखौ लाखिनानै दोननोसै। दा नै सानसुफु जाबाय नालाय साहा लोंनो नागिरदो आरोना बाबाया, साहा फुदुंनो होदों, बेखायनो आङो साहाखौ जानहरनोसै मोनसेखैजाय। ओंख्रियाबो मोनथ'वाखैनो, दा आङो साहाखिनिखौ फुदुंनानै होग्रोनोसै। सानसुफु टाइमाव सानफ्रामबो साहा होनांगौ बिनो। सोरहा सानसुफु टाइमाव साहा लोंनानै मोजां मोनो खोन्थाहरदो लोगोफोर। जोंहा हले सानफ्रामबो लोङो।
लोगोफोर दा ओंख्रिया मोननानै रेडि जाबाय। नैबेखिजा दङ नैयो फाजा सुपारिमोन, बेखौ एवदों गाव गोजानो। ओमफ्राय दा जानोसै आरोना। लोगोफोर आं दा ओंखामखौ जानानै लानोसै। गासिबो जाखांजोब्बाय, आं लास्टाव जानो नागिरदों। नायलांबाय थादो। दाउआ न'निनो दाउ बिमामोन नालाय गोराथार जादों। जाबाय थानोसै लोगोफोर। लोगोफोर आङो दा ओंखाम जाखांनानै ओमफ्राय नै अखाबो हाबाय नालाय जि थिखांनोसै। ओमफ्राय नै लोगोफोर आङो ओंखाम जाखांनानै जि थिखांनानै दासो रुमाव हाबनो मोन्दों आरोना। ओमफ्राय आङो बेदर जादों नालाय खुगाखौथ' बोरैबा मोनो, बेखायनो सिलिखा जानाय जादों। लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन। अन्नानै बयबो स्किप खालामालासिनो नायलांजोबदो। गासैबो सिगाङाव जेरैहाय मोजां मोनदोंमोन दाबो बिदिनो अनसायलांबानो जाबाय लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच लोगोफोर, बयनिसिमबो लाभ इउ अल, बाय बाय।